गुड मर्निं लोगोफोर, फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। नै आबादारिनि खाफाला माबायदि देग्लाय आबादारिया उल्था खहा जानो थांगासिनो दोङो। दिमसि आबाद खालामग्राफोरा दुखुजों जोबोद भुगिनो गोनां जादों। देमसि आबादा मैखोम जादोंमोन नैबे जावाय मधुनि देमसि आबादमोन, जोबोद मोजां जादोंमोन, हाजासिगौमोन। बे समावनो अखाया फायना होबाय, अखा बार फायना होबाय। अखा बारजों माने बे 16 बिगा दागा सुददे दाब्ला जाबाय। दा बेखौ आखाइजों हानायनि बाहेरा जेबो गैया। मेचिनजों हागौमोन, सिबाया बोथोरखौ नेनानै नेनानैनो मोनासै। आरो प्रडाक्सना बिराद मोजां जादों, माने फुरा दाना जादोंमोन। नैया बिराद मोजां दाना जादोंमोन, नै गथा गथा बिराद दाना। मथा मथि बियो 8 मनसो बा 8 मन, 6 मन, 6 मना गखायामोन, 6 मन 7 मन जाखागौमोन, नै जाखागौमोन, बिराद मोजां जादोंमोन। बेल' नङा, ओजों खोलाहा बांसिन दोङो। बे जोंनि भालुकमारि जंगल दुब्लिया गासै आबादथिलिया 1200सो दोङो, खिन्थु बांसिना दिमसि आबादमोन, जुखामा एसे खम। अब्लाबो देग्लाय आबादारिफोरा जोबोद आसा खालामदोंमोन देमसि आबादजों गावनि न'खर संसारखौ सुंथानो हागोन होननानै भरसा खालामदोंमोन। न'खर संसार जानायावहा देमसि आबादनि रांजों मोनसे आसा फारिनानै लादोंमोन जे देग्लाय फैसाखौ लानानै माइ गायनायावहा सुंस'गोन। दा नाथाय मिजिङा फैलार जादों। मोनगोन, हानानै मोनबाबो खरसाया बारा जासिगोन। नै जोबोद मोजां जादोंमोन। बेयो जोंनि गामिनिनो मधु एबा जावाय जितेन लाहानि बे हाया 16 बिगा दाग दोङो। बे 16 बिगा दागा मोनसेबो मोजां गैला, लेमजोब्बाय। दा आबादा हले नायजाया आरो जोबोद मोजां। बैफोरबो जुखामाबो जोंनि गामिनि सेंग्राफोरानो खालामदों, बलेन सनेन मोना। आरो बेथिं खेतिसर आरो बेथिं बामोन बाग्लारि, अमित बाग्लारि।